खुलुमहरबाय नोंथांमोनखौ आंनि हिस्ट्रि बर' इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय थाबाय लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दा बे भिडिअखौ नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै हो जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ एंगारोब्ला नोंथांमोननिसिम सौहैनो हानाय बायदि आरो आंनि गोसोआ गोदान गोदान भिडिअ एगारबाय थानो गोहो बोलो मोननाय बायदि। अब्ला नायलांदो नोंथांमोना। बे भिडिअआ जादों मोनसे जायगायाव उत्तर प्रदेशनि बालिया ओनसोलाव सासे 22 बोसोर बैसोनि आइजोआ गावखौनो दौलें लानानै फोजोबनानै लानायखौ जोङो खौरांनि गेजेरजों बयबो नुखाबाय। दा बिथांनि मुङा जादों निसामोननो। निसा बिथाङा सासे मानसिजों जुलि जाहैदोंमोन गावनि न'खरखौ नागारनानै। दा बिथाङा जुलि जागोदान नालाय गावनि न'खराव थांनो लुगैयो बयबो आइजो माहारिया, नङा होनब्ला? जोङो बयबो न'खराव थांनो लुगैयो, गावनि न'खरखौ गारबोबाय नालाय गोबां दुखुबो जायो गोसो गोरबोआव। थिग बेफोरबायदिनो बिथांनि गोसोआवबो जादोंमोन खोमा। बेनिखायनो बिथाङा माने ओरैबायदि हाबा लाबाय, गोरोन्थि हाबा लाबाय बिथाङा। न'आव थांनो मोनैनि थाखायनो गावखौनो फोजोबनानै लाबाय जाहैदों। बिथांनि बे आइजोनि फिसाया नेभियाव खामानि मावोमोननो। दा बिथाङा डिउटियाव थांफिननाय सुजुगखौनो लानानै गावनि बिसिया गावनि जिउखौ फोजोबनानै लाबाय। नाथाय बिथांनि खामानि मावनाया बेसेबांसिम माने मोजां खालामनाय जादों बेफोरो माब्लाबाबो मोजां खामानि नङा। बेफोरबायदि जाहाथे दाजा जोंनि बर' समाजाव। बे गाव गावनिनो खहा, नङा होनब्ला? नोंथांमोना एसे साननानै नाय। दा बे बिथाङा गावखौ फोजोबनानै लानाया सोरनि खहा? गावनिनो खहा, नङा होनब्ला? दा गाव जुदि न'खरनि मानसिनि सिगाङाव थांनो मोनाखैब्लाबो फन हरनानै खोन्थाहरनायमोनब्ला, गावनि प्रब्लेमखौ जुदि गावनि बिमा बा गावनि न'खरनि मानसिफोरनो फोरमायनानै लाहरनायमोनब्ला, गावनाव मबाइल गैयाब्लाबोथ' सोरनिजोंबाब्लाबो फन खालामनानै बियो फोरमायहरनो हायोमोन ना। दा बेफोरबायदि खालामालासिनो बिथाङा मा खालामबाय, डाइरेक्ट गावखौनो एटेक खालामनानै लाबाय। बेफोरबायदिया माब्लाबाबो मोजां नङा। बेफोरबायदि दाजा जोंनि बर' आइजोफ्रा। दा किसुमाननि न'खरा नंगौ दङ बेफोरबायदिनो। सोरबा सोरबा ओरैबायदि न'खरनि मानसिबो थायो जेन सोरबा उन्दैनिफ्रायनो दाव दाव देरबोनाय, रायजानो मोनि, बुंफेरजानो मोनि, बेफोरबायदि गोबां आइजोफोर दङ। बेफोरबायदि आइजोफोरा बै गुबुननि न'खराव थांनानै गुबुननि रायनाय बुंनाय बेफोरबायदिखौ सोरबा सोरबा सहायनो हायि मानसि दङ। नंगौ, जोङो गोबांखौनो नुबोबाय। दा बेफोरबायदि दाजा जोंनि बर' समाजनि आइजो माहारिखौ आङो बुंनो थांगासिनो दङ। लोगोफोर, नोंथांमोना नोंथांनि न'खरावबो बेफोरबायदि जादोंब्ला नोंथाङा बेफोरबायदि लामाखौ दाला। आङो नोंथांनिसिम खावलायहरो, अननानै बेफोरबायदि लामाखौ दाला जोंनि बर' आइजोफ्रा। दा बेफोरबायदि लामा लागोन नोङो जेनेबा माबा मोनसे फिसा फिसौनि थाखायनो गोबां दुखु लाबाय थागोन गोसोआव, बा माबा मोनसे बिनानै नोङो मोनासै बेफोरनि थाखायनो नोङो थैनो साननाय। दा सोरनिबा न'खरा ओरैबायदिबो दङ जोंनि बर' समाजावथ' गोबाङानो जुमाय फाग्ला फाग्लिनि न'खर, नङा होनब्ला? सोरबा माने 100आवसो 50%आनो जुमाय फाग्ला फाग्लिनि न'खर, 50%आसो मोजां, बेफोरबायदि दङ आरोना। आं गासैखौबो बुंजोबाखै। सोरनिबा न'खरा गोबां जुमाय लोंनानै गफबनानै थानाय न'खर दङ, जाम्बा जाम्बिनि न'खर। बैफोरबायदि न'खरखौ सोरबा जुमाय लोङि, सोरबा मोजां न'खरनि फिसाफोरा ग्रोब हाबा जाफैफ्लांनो मोनो आरो। दा बेफोरबायदियाव गोबां सहायनांगौ जायो जोंनि बर' आइजोफ्रा। नाथाय सोरबा सोरबा सहायनो हाया जायो। सोरनिबा बिहाव बिखुनजोआथ' ओरैबायदि दङ माने बेखौ सैया खालामनाय, बिनि ओंखाम ओंख्रिखौनो संनाय जायि, बा बेखौ नायनोनो हाथारा एसेबो, बेफोरबायदि दङ आरोना किसुमाननि न'खरा। नाथाय लोगोफोर, गोसोआव ला, बेफोरबायदिखौ नोंथाङा सहायजोबनानै ला। थारमाने जोङो ओरैबायदि साननो नांगोन, बे न'खरानो जोंनि न'खर ना। जेला आं हाबा जाबाय अब्ला माने आंनि न'आ न' नंला, आंनि फिसायनि न'आसो न', बेफोरबायदि साननानै लानो रोंनांगोन आरो। नोङो जेनेबा न'आव दासो थांनो मोनाखै गोदान सान्दि, दा गोदान सान्दियाव थांनो मोनैखौनो नोङो दुखु मोननानै थानाङा। नोङो सानसे समावब्लाबोथ' थांनो मोनखागोन, नङा होनब्ला? बिमा बिफानि न'आव गोदान सान्दिल'सो नोंखौ बिहाव बिखुनजोआ रायनानै बा धमखि होनानै बा माबा मोनसे बुंनानै नोंखौ दोनगोन। बेफोरबायदिखौ नोङो सहायनानै था, नांगौब्ला बिसिनि खोथाखौनो मानिनानै था। अब्लाबो बै सानसे समावदि नोंनि बिहाव बिखुनजोआ बोरायहैगोन, बुरैहैगोन, बै समाव माने मा, नोंनि न'खरा नोंनि आखायावनो जागोन आरोना। बेखौ गोसोआव ला। जोंनि आइजो माहारिया बिहाव बिखुनजो थासान्दियावल'सो एसे खारा जागोन नोंनि न'खरा। नाथाय बिहाव बिखुनजोआ सानसे समाव बोरायलांगोन, बुरैलांगोन, अब्ला मा जागोन, नोंनि आखायावनो गासैबो थाजोबगोन आरो। दा बे खोथाखौ जोङो साननो रोंनांगोन।
नाथाय किसुमाना ओरैबायदि दङ साननो रोङा आरोना गोदान सान्दि गोबां खस्थ' मोनफैगोन बियो गुबुननि खोथाखौ माने बिहाव बिखुनजोनि खोथाखौ सहायनो हाया जाफैयो आरो सोरनिबा माने गोसोआव ओरैबायदि खोथाया नाङो माने सानफ्रामबो बिथाङा न'खरनि बिमा बिफाखौल' गोसोखांबाय थानाय न'खरनि मानसि गारबोनायखौल' गोसोखांबाय थानाय बेफोरबायदि जायो किसुमाना नाथाय बेफोरखौ नोङो गोसोआव लानानै सहायनानै जानो रोंनांगोन अब्लासो जोंनि न'खराव गोजोन फैगोन सान्थि फैगोन नोंथांखौ जुदि नोंनि बिहाव बिखुनजोआ अनाखैब्लाबो नोंखौ सैयाखैब्लाबो निस्सय नोंखौ सानसेबाबो बिथांमोना अनगोन जाहाथे नोङो बिथांमोननि बुंनाय बायदिल' सोलिलांबाय था बिथांमोननि जि लुगैयो जिहेतु नोंनि आखल आखुथाया बिथांमोननि लुगैनाय बायदि जाहैयो जेनेबा बिथांमोना जेरैबायदि लुगैयो नोङो बिसोरनि बुंनाय बायदि खारफानो रोङोब्ला निस्सय सानसे नोंखौ अनगोन नोंनि बिहाव बिखुनजोआ बे आंनि फोथायनाय दा जोङो खस्थ' मोनदों होननानै बा माबा मोनसे रायबाय थायो बुंबाय थायो होननानै गोसोआव दुखु मोननानै बेफोरबायदि दा जाय आइजोआ बेफोरबायदि गोरोन्थि हाबाखौ लादों बेफोरबायदि दाला नांगौब्ला नोङो किसुमान ओरैबायदि दङ सोलिनोबो हाथारि न'खर दङ बेफोरबायदिया बिराद खस्थ' होयो आरोना बिखुनजोफोरा जेनेबा बिहामजोफोरखौ बैफोरबायदि न'खराव नोङो जुदि सहायनोनो हालाबा नोङो नांगौबा फन हरनानै खोन्थाहर न'खरनि मानसिफोरनो जनायहर ओरैबायदि आंखौ ओरैबायदि सैया आं मा खालामबावनो आं जानो हाला बा माबा मोनसे नोङो न'खरनि मानसिफोरनो खोन्थाहर अब्ला न'खरनि मानसिया माबा मोनसे निस्सय राहा लागोन नोंथांनि सायाव दा नोङो बिमा बिफानोबो खोन्थायालासिनो बा रावनोबो फोरमायालासिनो डाइरेक्ट माने गावखौ फोजोबनानै लानाया जोबोद गोरोन्थि लामा बेफोरबायदि दाजा बेयो रावनिबो खहा नङा बेयो नोंनिनो खहा बेनिखायनो जोङो आइजो माहारिया सांग्रां जाहाथे बै बिनानावमोनहा उन्दै बिनानावमोनहाथ' दा गोबाङानो उन्दैयावनो हाबा जागासिनो बैफोरबायदि लाइमोनफोरा हाबा जाहैनानै गुबुननि न'खराव सोलिहैनो हाया मोनो मानो होनोब्ला किसुमाना उन्दै समाव बिहामजोखौनो लांथ'वामोन बेफोरबायदि न'खरबो थायो दा बैफोरबायदि न'खरा नोंखौ एसेबाबो बोरैबा खालामबाय थागोन आरोना बेफोरबायदिखौ नोङो सहायनानै जानांगोन गोदान सान्दि उनाव बेफोरो मा नोङो बिखुनजोआ बुरिब्लानो नोंनि बिहावा बोरायब्लानो गासिबो नोंनि आखायावनोसै मिथिबाय सोरबा खस्थ' मोननानै आं जुदा जानोसै गोदान सान्दिनो जुदा जानोसै ओरैबायदि जायो आरोना बेफोरबायदिबो दाजा जाहाथे गोरोन्थि लामायावबो दाथां अननानै नोंथांमोननि न'खरखौ नोङो सुद्रायनो नाजा मोजां लामायाव फै जाहाथे नोंखौ नोंनि बिहाव बिखुनजोआ सैथाराबाबो नोंखौ अननाय बायदि नोङो आखल दिन्थि नोङो मोजां लामायाव फै जेनेबा नोंनि एसे एनै गोरोन्थि जानायाव नोंनि बिहाव बिखुनजोआ नोंखौ रायनोबो हानाय बेफोरबायदियावबो नोङो दुखु मोननानै थानो नाङा मानो होनोब्ला नोंखौ जाय खामानिखौ रोङिनि थाखाय नोंखौ रायदों बै खामानिखौ नोङो माने आंखौ बेफोरबायदि खामानिखौ मावनो रोङिनि थाखाय आइया रायदों बा आफाया रायदों आङो बेखौ दिनैनिफ्राय मोजां मावसिगोन बा मोजां मावनानै आङो दिन्थिसिगोन ओरैबायदि साननाया जोंनि गोसोआव थानो नांगौ आइजो माहारिनि गोसो सिङाव अब्लासो नोंथाङा सानसे समाव बैसिनि गोसोखौ देरहाहोनो हागोन आरोना जायफोर नोंथांनि सायाव गाज्रि नोजोरजों नायबाय थायो जाय नोंथांखौ गाज्रि सानबाय थानाय नोंखौ सैया खालामबाय थानाय बे आइजोफोरनि बा बिथांमोननि गोसोआव माने नोंखौ निस्सय सानसे समाव अनसायनाय फैगोन आरोना बेखौनो दा जोङो गोसोआव लानो नांगौ जिहेतु जाय मानसिफोरा एसे एनैनि थाखायनो गावखौ फोजोबनानै लानाय बेफोरबायदि गोरोन्थि हाबाखौ दामाव अननानै नोंथांमोना मोजाङै सोलिनो नाजा एसे एनै खस्थ' मोननायखौ सहायनानै था एसे एनै दुखु माने संसार जानायावथ' एसे एनै दुखु खस्थ'आ फैखासिगोनखा सोरनि जिउआवथ' रंजा खुसि थाबाय थानो नङा होमबा बयनिबो संसार जानायाव एसे एनै खस्थ'आथ' मोनखासिगोनखा जों बेखौ सहायनो हानांगोन जोङो बयबो सहायनो नाजा जाहाथे बै आइजोआ मावनाय गोरोन्थिखौ जोङो दामाव जोंनि बर' समाजाव आङो बेखौनो खावलायो नोंथांमोननिसिम आरो आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जालांबायब्ला नोंथांमोना आंखौ निमाहा होदो एसेनोसै गोजोन्थों।